পশ্চিমা हामबाय जोंनि जोंनि मीडिया दङ जोंनि जायगा जोंनि बेलाबारि डिसि विलेज नि आन्डाराव 4 नम्बर वार्ड राजीव कॉलोनी आव फाय जोंनि जोंनि थानायनि जरा जोंनि इलेक्शन नि जरा बरक काहामके जोंनि सुबाखौ पारानि बरक ते जोंनि खामानिमान का बंनि वार्ड नि बंनि मेंबर ते बंनि चेयरमैन नि बिसिंथिकै जोंनि जायगा जोंनि मेंबर जोंनि डिसि विलेज नि बेलाबारि नि मेंबर चेयरमैन ते जोंनि आदं रक फायसो बजाक गाय जों बंनि जायगा चेराय खावनि रक बिनि बिनाना बरनो खिबि कलांखा बेयावनो बुङा हाकेब गरिखा बरक बिनि बुझैबाय दंजामानि जों दिनै आमहाय जराव खोनायमानखा बा बनि नाना बरनो याखै कलांखा बरक दिनै बुसु खरावनि रक खारि मोसिनजा बरनि बुसखांनि नखंनि सामुं खायनानि आंनि बागै बरक दिनै जरा केसबनि जराव जों फायसो बाय फायगा बरनो दिनै बेलाबारि मथानि गाय ते जों दिनै आं आसारामबारि मथानि गाय तिप्रा मथानि गाय जों दिनै माहायनो बरनो जों 50 केजि मारिम ते किसिचा चिकनसा रांनि मारि ते किसिचा सुबा मंगलि बिखा बरनो गावनि मगे जों दिनै बेलाय खातुं का माहायके जों बरनो सय मानो मगे बनि जरा हानियाव गामायके न हायनो माहायके सा पेन्डेमिक नि जरा बनि रांरिनि सेफ खायनानि बा आजिनानि लामा रबो बेलायनि के सेफ गे दिनै बरक को जागाव दिनै जों बरनो सिनिमानो बरखाय नायक जात एंगाय जों दिनै बिसिं रग लाइसाखै जों बुजिलायो हिन्दुस्तानी बा पश्चिमा राव फैनाय दिनै बरकनि नखंगा आइबन बरक दिनै आमसैनि ते बरक आगै नि जरानि हतेन दिनै राजरामलनि हतेन बरनो तबै फैजाक दिनै हास्तेव दिनै राजा रक बरनो सामो रग चबान बाङै बा विभिन्न बरक आमहाय काम काज खायतानि बरक अनेक काम रक कुरुं आर मगे दिनै राजरामल रग बरनो तबै फैयो मगे दिनै बरक है बरक दिनै ते हास्तेव दङै दङ ते ओला बरक दङै थानाय गामायकेन बरकनि सुबामुं बरक सब समय निसिन तिब्रा सारावनि गानावानो बंनि हालक सब समय दङ आर मगे बरनो चंकिनि माइकेन चबाय मानका बंगे बेलायके हामबाय कारामनि सिमुंका आनि सिमुंका आं बिशु देबरमा आश्रमबारि नि तिब्रा मथानि इंगै खरकसा दं ते आउनि मगे जों यां आमसिरगो चिन तिब्रा मथानि इंगै जों सुगिया बरनो दिके चबायमान जों चिनि जे मानतै जों चबालाय दं हामबाय बारे बारे पियास नीचे तो बिचारे आता मोबाइल में थाने ओवरहीटिंग को वीडियो आनी थाउ ना चेयरमैन के कक्स मटन रंगन मेमन किचा कक्स दि मटन बिता आं के संग तंगनि फायमान हंकाय 4 नम्बर वार्ड पायो आनि वार्ड न हंकाय बिनि नानो अंजना नायक ब किसा सालसिगां सुंजना याखा क्लांखा हंकाय बनि फेमिली बैकग्राउंड बेलाय हामिया गाबोन बागै जों दिनै जे मानसाक सुबाना हैनाय जों दिनै बेलाबारि तिब्रा मथा प्लास दिनै आश्रमबारि नतिया खानाय जों बुवांनि खायलेना हामबाय जना नायके আজকে থাকি কালপন তো মানে একটা ব্যাপার আছে আজকে হইলো দোসা করি কালকে শ্রাদ্ধ মানে তেরাতেরি খাউন এইটা লয়া সবাই পঞ্চায়েতে হইতে সাহায্য